दा बियो बे दैया चाइनानिफ्राय फैदों चाइनानिफ्राय जों दायो बेयावनो दङ दा जोङो अरुणाचल जायगायावनो दङ माने जोंखौ दसे हाबनो होआखै माने जेराव ओरै दानना होदों आरो हाबनो होआखै दा जोङो गोजौआव थांसै आरो मा मा नुयो बेफोराव मा मा जायगा दङ मा मा थायो आरो बेयाव नायनोसै आरो हाबनो होगोन ना होआलै नैबेयाव हाबनो होआखै थांना नायनोसै र' वाव दा जोङो बेखौ माबा बुङो भेरगुन्द दै नै जायगाया वाव मोजां बेसे समायना नायनो वाव दा बियो भुटान भुटाननि ना भुटान India. India sudah bio. Mana ang Bhutan nana bukan ada bi dapat India. 사람 더 필요. 사람 더 필요. 됐어. 네, 또 새로 안 새로. 네. बुंबावगोन बेखौ ओरैबायदि साफा जायगायाबो दा बुंनो गोसोआनो गैला आरो दा मा बुंबावगोन दै बथला माहाय 10 थाखानि गैया दा बसे गिदिर लाना फैबाय आङो जोबबायमोन गैया दंबावलाय गैया फार्स्ट गुदि दा बेखौ लांसै ना 20 थाखा बियो 20 थाखा दै लाबाय दै गरमनि बिराद गरम बोथोराथ' गरम ना नों बहानिफ्राय फैदों आरो आं आंग्राजुलिनि आंग्राजुलिनि दखान होफैयो औ दखान फैयो हदाय होफैयोना तिनस'फोरल' हदाय होफैयो समबार हदाय औ दे होमबालाय मोजां जागोन फैदि ओइ मिन्थिया मिन्थिया इबो 20 थाखा गरमनि 20 थाखानि बे बथला 20 थाखानि आरो बिराद गरम दै लोंजोब्बाय दैया लोंनांगौना दैखौ लोंनांगौ बिराद गरम ना गांजोब्बाय Bukan fungsikan, bukan fungsikan. Nah, Hei, Rahul. Mana? Panas. Nah, dia kalau berat kurung. मोजां खाबायना खायाखै सोरबाफोरा बेयाव पिकनिक जानो फैयो सोरबा बार्थडे जानो फैयो माने आरो बथलफोरखौ सेरेब बथलफोरखौ गारनानै मा गारो बेयाव गारना गालाङो गारनानैथ' गालाङो ओमफ्राय दा लांफैग्रा दङ सेरेब बथलखौ लोंनानै बेफोर जायगायाव गारनो नाङा आरो बेयाव बिराद खस्थ' ओरैबायदि गाज्रि मोनो आरो गाज्रि मोनो खस्थ' मोनो बेफोराव बेनिखायसो लोंनाय सेरेब लोंनाय बथलफोरखौ बेफोराव गारनो नाङा बेफोरखौ बथलखौ लोंखांनानै गावगाय मोनायाव लांदो मोनायाव लांनानै बेलेगाव गारहैदो
बेफोर जायगायाव गारनो नाङा बे जाबाय भैरबकुन्दनि पिकनिक जाग्रा जायगा बियो बे जाबाय भैरबकुन्दनि पिकनिक जाग्रा जायगा सोरबा सोरबाफोरा बेयाव बथलखौ गारनो नाङा आरो सोरबा सोरबा सेरेब लोंनाय पार्टिफोराव ओंखाम संनाय राव फेसर फैयो नेपालि समाव गासिबो हायो बेयावनो फै बेयाव फै अफिस थांनो बायो आङो फैबानो जाबायब्रा बेयावनो र' आं मोनसे खुरा बुंदों सोरबा सासे हनै आं सिनायमोन आरो आंखौ लोगोहरदों आइसोर ओइ र'नो बादों थांनाय लामाया बिराद खस्थ' हामानै जों गारि बारनो हाया बाइकबो हाबावासो नै बाइकआ नै माबायदि हलाया गुदु बिथिं गारि लांनो हाया रावबो कार लांनो हायो हाया दांलै कार लांनो हाया ट्रेक्टरावसो हागोन माथो कार बेबायदि गारालाय नारब्रा नारलाय सोरबाफोरा पिकनिक जानो फैबाबो बेफोर जायगायावनो खियो मोनाव ना सानाव फुंफ्राव खिनायना सानाव ना मोनाव जागोन दां सानाव सोरबा मोनावफ्राव पिकनिक जानो मोनाव जागोन दां ना सानाव मोनाव जागोन रायलायलाय बेयाव रावबो खिनो नाङा होननानै बुं सोरबा मालायफोरा बेयाव मानो खियो बुं हाया सोरबाफोरा पिकनिक जानो फैबोला बे जायगाफोराव खिनो मोना रावबो नैबे जाबाय सरकारनि हा बेयो समायना रमायना बेफोर जायगायाव रावबो खिनो नाङा सोरबा बथल गारनाय खिनो सोरबा खिना हरो सोरबाफोरा मोनाव खिनानै बायदों ब्लक थांबाय बेनिखायनो बेबायदि जायगायाव रावबो खिनो नाङा सोरबाफोरा पिकनिक जानाया बिराद खस्थ' मोनगोन सोरबा पार्टि जानायाबो खस्थ' लेथ्रा मैला नाङो मुगैयो बेबायदिनो सोरबा मालायफोरा खिबाय मुगैयो बेनिखायनो बेयाव रावबो खिनो नाङा सोरबाफोरा पिकनिक जाबोला मुगैयो नङा सोरबाफोरा पिकनिक जानो फैयो सोरबा मुगैयो मैला लेथ्रा नाङो बेनिखायसो रावबो बेफोर जायगायाव रावबो खिनो नाङा दे आं बुंखाबाय महानि नों महानि जोंलाय बिनिनो खाथिनिनो मा खामानि मावदों बेयाव जोंबो पिकनिक स्पटआव फैदोंमोन बेरायनो थांनानै फैबाय दा नों एल'ग्राखौ लोगो मोननानै जोंबो रायलायनाय जाबाय नंगौ दे नोंनि इउटुब सारखौ जों